दान्दिसे समनि थाखाय साननानै लाथ'दो दि नोंथाङा मोनसे जायगायाव थांनो थाखाय थामथिम जाबाय आरो नोंथाङा नोंथांनियाव थानाय जा दं बेखौ लानानै नोंथाङा ओंखारलांबाय। जुदि नोंथांहा साइकेल दङब्ला साइकेल, नोंथाङा बाइक दङब्ला बाइक, नोंथांहा कार दङब्ला कार, नोंथाङा बेखौ लानानै ओंखारलांबाय। नोंथाङा जि लामाजों थांगासिनो दङ बे लामाजों सासे मानसियाबो थाबायलांगासिनो दङ, नोंनि सिगां सिगां थाबायलांदों एबा नोंनि सिगां सिगां थांगासिनो दङ आरो नोङो बेनि उनाव दङ। नोंथाङा नुहुरबायदि जे हरखाबैनो बै मानसिया गोग्लैबाय, बै मानसिया हरखाबैनो हायाव गोग्लैबाय। अब्लाना नोंथाङा बेबायदि समाव मा खालामगोन? नोंथाङा बिनि साखाथियाव मोनहैबाय, नोंथाङा बिनि सेराव मोनहैबाय। बैबायदि समाव नोंथाङा मा खालामगोन अनजाग्रा नायगिरि? नोंथाङा मा खालामगोन बिनि थाखाय? जिसु ख्रिस्टनि गोथां गोथार गोदै मुङै साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो लोगोसे बरायबाय। येस अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै आङो नोंथांमोननो मोनसे बेबायदि भिडिअ लानानै फैदों, बाथ्रा लानानै फैदों जेरावहाय नोंथांमोननि गोबां सहायनि गोनांथि बेबायदि बाथ्राखौ लानानै फैदों। येस, नोंथांमोननियाव सासे सुबुङा एबा माखासे मानसिफोरा नोंथांमोननिफ्राय सहाय नागिरदों आरो बै सहायनि बाथ्राखौनो बुंनो थांगासिनो दङ। अनजाग्रा नायगिरिफोर, आं गिबियावनो बुंदोंमोन जे दान्दिसे समनि थाखाय साननानै लाथ'दो जे नोंथाङा बबेबा जायगायाव थांगासिनो दङ, हान्थिलांगासिनो दङ आरो बैयाव हरखाबैनो सासे मानसिखौ खैफोदाव गोग्लैनायखौ नोंथांमोना नुहैबाय आरो बै समाव नोंथाङा मा खालामगोन? येस अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा मा खालामगोन? मानोना नोंथांनि सिगाङावनो बियो गोग्लैबाय माबा मोनसे जानानै, हयथ' मोदोम लानानै बिथाङा माबा मोनसे जेंनायाव दङ, बिथाङा हयथ' मोनजायाखै, बिथाङा हयथ' मोदोम लानानै बेराम जानानै दङ। बैबायदि सिटुवेशनाव नोंथाङा बेखौ सहाय होगोन ना होआ? निस्सय अनजाग्रा नायगिरिफोर, आं सानो नोंथांमोना बयबो बै मानसिनो सहाय होगोन, बै मानसिखौ मदद खालामगोन। नोंथांमोना बिथांखौ बोखांगोन, बोखांनानै नोंथांनियाव जि दं, नोंथांहा जुदि दै दङब्ला दैखौ नोंथांमोना दौगोन आरो बेखौ गोख्रैनो हस्पिटालाव लांनो थाखाय बा माबा मोनसे मुलि जाहोनो थाखाय नोंथाङा जि हान्थिग्राखौ लादों, साइकेल दङब्ला साइकेलाव दिखांनो नाजागोन, गारि दङब्ला गारियाव दैखोनो नाजागोन आरो नोङो बेखौ लानानै थांगोन आरो नों हेफाजाब होगोन। बेबायदि जों बयबो बे खामानिखौ मावगोन। दा बेबायदिनो माखासे मानसिफोरा गोबां खैफोदाव गोग्लैनानै दङ आरो नोंथांमोन साफ्रोमनिफ्राय बिथांमोना सहाय नागिरहरदों। दा बै सहायनि बाथ्राखौ नोंथांमोननो मिथिहोनो नागिरबाय। नोंथांमोननिफ्राय बिथांमोना मा सहायखौ नागिरदों नोंथांमोननो फरायनानै होनो हास्थायबाय। नोंथांमोना अब्लानो बाथ्राखौ मोजाङै बुजि मोनगोन। जिसुआनो बासायगिरि, बिनियावनो सैथो, अननाय, निमाहा, सान्ति, गुरै, रैसुमै गासैबो दं। जों इसोरखौ सिनायबाय नाथाय दासिमबो बाप्तिस्मा लानो हायाखै। जों 2024 डेट मिन्स 2024 निफ्रायनो जिसुखौ नाजावनो नानै सानबोबाय थादों नाथाय दासिमबो हायाखै। गामिनि बेदि गोरा आयेन आरो ख्रिस्टियान जानो हायैनि अनेक गोदान गोदान नियम बानायबाय थानायनि जाहोनाव दासिमबो गोथैयाव खोमसियावनो दं। सोरबाया जोंखौ जिसुखौ नाजावजानायखौ हामजायोब्ला जोंनि लागैबो आर'ज खालामना होदो। नायगिरि अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा लोगो नोंथांमोन, जायफोरा दिनै आंनि बे भिडिअखौ नायदों आरो जायफोरा उनावहाय नायगोन, नोंथांमोन साफ्रोमखौबो दिनै आं खावलायखादों, दिनैनो बुंखादों, नोंथांमोना बिथांमोननि थाखाय अननानै आर'ज खालामबाय था। नोंथांनि जिथु पार्सनेल प्रेयारनि सम दङ, बै समाव नोंथांमोना बिथांमोननि थाखाय आर'ज खालाम। जानो हागौ बिथांमोना सानै हौवा हिन्जावबो जानो हागौ, बिथांमोना जानो हागौ हौवा हिन्जाव नङाब्लानो फेमिलि, माबा मोनसे फेमिलि जानो हागौ, न'खरनि मानसिफोर जानो हागौ, नाथाय सासेनि गोबां जागोन बेयावहाय जों होननानै बिथांमोना बुंखादों। अनजाग्रा नायगिरिफोर, बिथांमोना जों साफ्रोमनियावबो खावलायहरदों, नोंथांनियाव खावलायदों, आंनियाव खावलायदों दि जे नोंथांमोना जुदि जिसु ख्रिस्ट'खौ नाजावजानायखौ हास्थायदोंब्ला नोंथांमोना अननानै जोंनि थाखाय आर'ज खालाम होननानै बुंदों। दा बेनि थाखाय अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला सासे गोमानाय आत्माया जेब्ला फैयो, सोरगो रायजोआव रंजानाय जायो आरो बेखौ इसोरा स्वयं गावनो मोजां मोनो। दिनै जों गोबां रंजानाय मोनदों, नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, गोबां दुखुनि बाथ्रा, बिथांमोना 2024निफ्रायनो अलरेडि जिसु ख्रिस्ट'खौ नाजावखाबाय, नाथाय माखासे जिथु सिस्टेमेटिक नियम खान्थिफोर दङ, बै नियम खान्थिफोरखौ बिथांमोनाबो लानो हास्थायदों, नाजावनो हास्थायदों। जेरैहाय बाप्तिस्म लानायखौ बिथांमोना मोननो हास्थायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बिथांमोना बाप्तिस्म लानायखौ लानो हास्थायदों आरो जिसु ख्रिस्ट'खौ गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोना नाजावदों। दा बिनिखाय बिथांमोना जेन समाजनि गेजेरावबो, मानसिफोरनि गेजेरावबो, रायजो राजाफोरनि गेजेरावबो जेन गावखौ बुंना लानो हास्थायदों जे आङो जिसु ख्रिस्ट'नि जाबाय, आं जिसुनि होननानै बुंनानै लानो हास्थायदों।
नाथाय गोबां रोखोमनि नियम नितिफोरखौ जों मिथिखागौ अनजाग्राफोर, नङा होमब्ला? जोङो रादाबफोराव मोननो हागासिनो दङ दिनै मा जाबोगासिनो संसारा, दिनै भारताव मा जाबोगासिनो दङ, जोंनि आसामाव मा जाबोगासिनो दङ। गोबां रोखोमनि नियम कानुन आयेनफोरा फैगासिनो दङ। नाथाय अनजाग्राफोर, जोंनि खामानि, जों मावनो हानाय खामानिखौ जों मावनो नांगोन, आरो बेनो जादों जाहैबाय आर'जनि खामानि। अनजाग्राफोर, नोंथांमोननो जायफोरा आर'जखौ खावलायहरदों बिथांमोननि मुंखौ आं नोंथांमोननो मिथिहोनो हास्थायाखिसै, मानोना बिथांमोननि सेफटि रिजननि थाखाय, बिथांमोनहा जेन जेबो जेंना दाजाथों बिनि थाखाय नोंथांमोननो आं मुंखौ बुंनानै होनो हास्थायाखिसै। नाथाय अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जुदियो नों आं जों मुंखौ बुंनो हायाब्लाबो, जों सिनाय मोनाब्लाबो, जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि खानायखौबो मिथिगौ, खैथा खानाय दं बिथांमोनहा, बिसोरनि महरखौ मिथिगौ, बिसोरनि मुंखौ मिथिगौ, बिसोरनि गामिखौ मिथिगौ, बिसोरनि न'खरखौ मिथिगौ, बबेयाव दङ, बबे ओनसोलनि बबे जायगानि गासैखौबो जिसु ख्रिस्ट'आ मिथिगौ। दा बिनि थाखाय नोंथांमोना अननानै आर'ज खालाम। बिथांमोना गोबां गोसो गुदुं जानानै दङ जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो थाखाय। बिथांमोननि गोसोआव मोनसे रंजानाया दङ जिसु ख्रिस्ट'खौ लानानै। बिथांमोना जिसु ख्रिस्ट'आ इसोर बे बाथ्राखौ मोजाङै मिथिगौ। नाथाय मोनसे बाथ्राखौ आं रोखायै बुंनानै होनो हानाय नङा जे बिथांमोना बबे धोरोमनि, बबे मोनसे धोरोमाव दङ, बबे मोनसे धोरोमाव दायो थागासिनो दङ, बेखौ आं बुंनानै होनो हानाय नङा अनजाग्रा नायगिरिफोर। नाथाय बेफोर गासैखौबो जिसु ख्रिस्ट'आ मिथिगौ। दा बेनिखाय बिथांमोननि खावलायनायखौ नोंथांमोना सिरियास लादो। नोंथांनि फुंनि समाव, नोंथांनि मोनानि समाव, आरो नोंथांनि गिर्जानि समाव, नोंथांहा जि गिर्जाफोर दङ, जि खुलुमनाय सिबिनायफोर दङ, बैफोरावबो बेफोर बाथ्राफोरखौ फोरमायनानै होगोन जेन बिथांमोना जेन जिसु ख्रिस्ट'खौ सानसे नाजावनो हायो। बिथांमोननि जिथु गोसोआव एसे गिनाय दंबावो, बै गिनायफोरा जेन गोजान जायो आरो थारैनो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो हायो। बिनि थाखाय नोंथांमोना लागारबो आर'ज खालाम। ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, जों जुदि जिसु ख्रिस्ट'नि होलांनाय खामानिखौ मावाब्ला जोंहा हाबाब जागोन। मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बे बिबानखौ होदों गाहाम रादाबनि खामानि मावनो थाखाय। दिनै गाहाम रादाबनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय जोंनो बिबान होदों। बेनि थाखाय अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, आर'ज खालामनो दाबावथार। नोंथांनि आर'जआव गोहो दं, नोंथांनि आर'जआव बोलो दं। जों साफ्रोमनि आर'जखौ जिसु ख्रिस्ट'आ खोनासंगोन आरो थारैनो सानसे बैसोर सुबुंफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ नाजावगोन आरो बिसोरनो बोलोखौ होगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना थारैनो बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदो। आं बेखौनो मिजिंथिबाय नोंथांमोना आर'ज खालामगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय, मानोना बोथोराबो गोबां गरम, जायनि जाहोनाव भिडिअ बानायनायाव उसुबिदा जायो। बेसेखिनियावनो दोनथ'नो हास्थायबाय। नाथाय बिनि सिगाङावनो मोननैसो बाथ्राखौबो नोंथांमोननिफ्राय मिथिनो हास्थायदों अनजाग्रा नायगिरिफोर। जायफोरा आंनि भिडिअखौ गोबाङानो नायबाय थायो, नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनि आरो लोगोसेयैनो मा डेनोमिनेसननि, जोंनि गेजेराव गोबां डेनोमिनेसनखौ लानानैबो बाथ्राफोरा जायो, सिनायथिफोरा जायो। दा बेनिखाय नोंथांमोनखौ डेनोमिनेसनखौ सोंनाय जादों, नोंथाङा बबे डेनोमिनेसननिफ्राय। नाथाय जोंनि गेजेराव डेनोमिनेसन दङब्लाबो जोङो मोनसेयानो, सासेयानो, आरो बे जिसु ख्रिस्ट'खौनो जोङो खुलुमो। जोंनि खुलुमनाय सिबिनायनि स्टाइलफोरा, माखासे नियम खान्थिफोरा आलादा आलादा जानो हागौ। जोंनि जिरायनायफोरा, जोंनि हान्थु खरायनायफोरा, जोंनि खननायफोरा, जोंनि आर'ज खालामनायफोरा हयथ' एसे आलादाफोर जानो हागौ। नाथाय जोङो ख्रिस्ट'नियाव खौसे आरो जोंनि खामानिया मोनसे। दा बेयावखाय साफ्रोम नायगिरिखौ खावलायदों, नोंथांमोना बबे जायगानिफ्राय आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंथांमोना आंनो मिथिहोगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो जोबनायाव कमेन्टआव आमेन लिरनो दाबावसै। दे अब्ला जोङो फिन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनबावसिगोन। मे गड ब्लेस इउ अल। थेंक इउ।